न'आ बेनो आंनि बे गोबाय देरा न'आव नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरलायबाय लोगोफोर आसलथे अबस्थायानो गाज्रि मा खालामनो आरोना कारेन्ट बाल्ब बियो फेनानो लागायजाया नै कारेन्ट दुखुम लागायजाबाय ओमफ्राय आरो फेनानो लागायजाला आरोखि ओमफ्रायथ' बेयावनो संनाय जायो ओंखाम ओंख्रिया नैबेहायनो नोंथांमोननो देखायना होबाय आं लोगो बेनो आरोना न'आ बेयावनो आलो गोजोनै रायजो जागासिनो दं मादारल' आंनि बिमा नै ए देख' मोजाङै नायदो लोगोफोर आं नोंथांमोन देखायनोसै माबायदि न'खौहाय आरोना नोंथांमोननो जोबोद माने दुखुनि बाथ्रा आरोना माने दुखुआव बोरैबा मोनलायलायो आरोखि ना दासिमबो जोंनि बर' सुबुंफोरा बेबायदि थानायखौ आरोना लोगोफोर आं नोंथांनो देखायनोसै नोंथांमोना नायलांदो नोंथांमोन देखायलांसै आं नों मा स्कुलाव फरायो होनदों अन्नानै एसे खोन्थाहरदो लोगोफोरनो क्लास 2 आव रल नाम्बार बेसेबां रल नाम्बार 2 3 होनब्रा गावहा 3 मोजां मोनो गोसो जाया ओंखाम मोनजायाखै ओंखाम मोनजादों मोनजायाखै ओंखाम मोनजादों ओमफ्राय स्कुलाथ' गामिनि एलपि स्कुलाव फरायदों आरोखि लोगोफोर होमबा उफाय गैयाना मालाया ताला ताला बिल्डिं बिराद मोजां स्टेन्डार्ड न' देखायोबा आंना बेबायदि बायला जिला देरायावनो आं बानायनाय जायो भिडिअखौ लोगोफोर उफाय गैया आरोना माथो खालामनो लोगोफोर आंनाथ' फल'वार जोबोद खम लाइकबो खालामा शेयारबो खालामा कमेन्टबो लिरा मा जानो आरोना आयो आं हिन्जाव जामोनथाय बा आं हिन्जाव जामोनथाय नोगोर नायगौमोन मानसिफ्रा शेयार खालामगौमोन लाइक खालामगौमोन दा हौवा नालाय ओंखायनो आंखौ नायो आरोखि ना लोगोफोर आरो आं बेबायदि बुस्थु बेबायदिखौसो आं देखायखायो आरोखि ना आंनि भिडिअआ बेबायदिखासो आदा फाग्ला इउटुब चेनेला मिथिबाय दा ओंखायनो उफाय गैया आरोना सुखु दुखुखौ बावगारनानै दोनथ'नानै बेफोरबायदियाव माने इन्टारेस्ट लानांगौ जायो आरोखि लोगोफोर उफाय गैया ओंखाम गोजा खब'से मोनजानोबाबो गोजोननाय दङ होननाया बेनो आरोखि ना लोगोफोर उफाय गैया आरोना एक्सुवेलि मा बुंनो आरोना ओमफ्रायथ' नोंथांमोना अननानै शेयार खालामदो लाइक खालामदो आरो कमेन्ट लिरदो लोगोफोर उफाय गैया आरोना आंबो सासे गोरिब दुखुथिया न'खराव जन्म जानाय आदा फाग्लाया मिथिबाय उफाय गैया आरोना मा खालामनो बेबायदिनो आं बिदिखौ लाबोनाय जायो आरोखि उफाय गैया नों जोबोद खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना जिउ खांगासिनो दं आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो नायफैनो हागोन आरो दा नोंथांमोनाबो नायफैनो हागोन आरोखि ना सासे समाव डक्टर दायो जोबोद डक्टर जाहैगोन डक्टर दा रल नाम्बारा बेसेबां होनदों मा क्लासाव फरायो 2 आव फरायो क्लास 2 फरायो स्कुल बेग